बिटिसिआ बर' हारिनि थैजों सोरजिजानाय नाथायबा बे बिटिसिआव बेसेबां रैखाथि दं बे जोबोदनो साननो गोनां जानानै फैदों। नोंथांमोना मिथिगौ जे मोनथाम जे जाथाय मेगन सिगाङावनो जाना थांबाय, जाय सिगांनि बाथ्राखौ आं मख'ला, नाथायबा बे समाव मोनथाम जाथाय, बे जाथाया जोंनि थाखाय जोबोदनो दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव आरो लाजिथाव होननानैबो आं बुंनांगोन। नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव जे सिगांनि समखौ नोजोर होयोब्ला जों हाजार हाजार सुबुंफोरा बिटिसिनि थाखाय एबा बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय जिउ गोमादों। नाथायबा बिटिसि मोनखांनायनि उनावबो जों गोबां सुबुंफोरानो जिउ गोमादों आरो बेनि गेजेरावनो खम समनि गेजेराव जानाय जाथाय जोबोदनो बे निन्दनीय आरो बेखौ सरकारा जोबोदनो गिदिर राहा लाथारनांगौखौ आं खावलायगोन। नोंथांमोना मिथिगौ जे कारिगाव मोनसे जाथाय जादों, जाय जाथायाव सासे बर' सुबुं सिखना जोहोलाव बिस्मित मुंनि सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। खास्रि बिस्रि इनाय अनागारै दुथांनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों। बे जोबोदनो जोंनि थाखाय दुखुनांथाव, मानोना जोंनि हाया बा बिटिसिआ बर'फोरनि होननानै बुंदों, नाथायबा जों बेसेबां रैखाथि, बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। बेराफारसेथिं बावैसो सान सिगाङाव जानाय जे मोननै जाथाय, जाय मोननै जाथायावबो बर'फोरा जिउ गोमानो गोनां जादों। गिबियाव नायोब्ला सिखना जोहोलाव नेशनेल पार्क, बे नेशनेल पार्कआव हाबनानै एबा बे इनसाइडआव थांनानै सासे सुबुङा आयेन बेरेखा खामानि मावदोंमोन होननानै बाथ्राखौ मख'दों एबा दंफां दानदोंमोन होननानै बाथ्राखौ मख'दों। नाथायबा बाथ्राया बेसेबां सैथो बे उनाव जागोन, नाथायबा सासे सुबुंखौ खर'आव गावनानै जिउ फोजोबनाय जाथाय बेबो जादों। बे सुबुङाबो बर' सुबुं, फुंखा बसुमतारी। थारैनो जोबोद बेबो निन्दनीय, मानोना सासे सुबुंखौ दाया जियानो जाथों, बे जिमान गिदिरानो दाय मावथों, नाथायबा बेखौ गावथारनायनि मोन्थाय एबा गावथारनाया जोबोदनो बे सोंखारिजाथाव आरो जायखौ लानानै गोबां सुबुंफोरानो बेखौ सोंखारिदों। बेराफारसेथिं नोंथांमोना नुनो मोनदों जे बिजनि जाय बर'निनो बिखा जायगा, बे बिजनियावबो सासे सुबुंखौ जाय जीबानन्द राजु होननानै बुङो, राजु बसुमतारी, बेखौ खास्रि बिस्रि खर' दाननानै जिउ फोजोबदों एबा बेखौ बुथारनाय जादों। बेबो सासे बर' सुबुं, जीबानन्द बसुमतारी, जाय राजु बसुमतारी होननानै बयबो मिथियो। दा बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय दं। थारैनो बेनि सायाव जोबोद मोनसे साननो गोनां आरो बेखौ लानानै जों सांग्रां नोगोरारिफोरा सोंखारिनाया गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना बे समाव सासेल' जानायबा आलादा बाथ्रा, नाथायबा गले गले बे जाथाया जाबाय थादों। आरोबाव बेसेबां रैखाथि दं बर'फोरा? जों बुङो बिटिसिखौ जोङो थैजों जोंनि सोरजिनानै जों लाबोदों होननानै जों बाथ्राखौ मख'यो, नाथायबा जों दिनै साफा दिनै जिउ फोजोबजागासिनो दं। बे जोबोदनो जोंनि थाखायनो लाजिथाव आरो सोंखारिजाथाव। सोरखारनि बाथ्राखौ आं मख'वाखै, सोरनिबा सोरखाराव थैदों, सोरबा सोरखारा गाज्रि मोजां बेखौ आं मख'नो थाङाखै, नाथायबा बेयो जोबोदनो मोनसे जोंनि थाखाय दुरबलता होननानै आं बुंनांगोन। नोंथांमोना मिथिगौ जे मोनथाम फिसा जाथाय नङा, जिउ फोजोबदों सासे सुबुंनि जिउ फोजोबनाय जाथाया जोबोदनो निन्दनीय होननानै जों बुंनांगोन। सुथुरनि आखायाव जों थैनो गोनां जादों, दिनै सोरखारनि आखायाव जों दिनै थैनो गोनां जादों। बे जोबोदनो मोनसे साननो गोनां जानानै फैदों आथिखालनि समाव। नोंथांमोना मिथिगौ जे आलादा रायजो बड'लेण्डनि थाखायबो गोबां सुबुङानो जों थैनो गोनां जादों एबा जिउ खोमानो गोनां जादों, आगोमा जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। नाथायबा बेनि उनावबो आथिखालाव नैबे उदांस्रि मोनखांनायनि उनावबो जिउ खोमानानै लानो गोनां जानाया जोबोदनो मोनसे सोंखारिजाथाव आरो लाजिथाव होननानै आं मख'गोन। आं नोंथांमोनजों बे बाथ्राखौनो शेयार खालामनो थाखाय आखायाव लादोंमोन, जिहेथु जाथायफोरा जाबाय दङ, नाथायबा जोंबो सांग्रां थानाया जोबोदनो गोनांथि दङ। आथिखालाव गोबां सुबुंफोरानो सिगांनि बायदि एबा सिगांथारनि बायदि गोबां खायसे सुबुंफोरा, आं गासैखौ बुङाखै, ट्राइबेल होनानै गावखौ दुगा खालामो, ट्राइबेल होनानै गावखौनो दादागिरि खालामो, ट्राइबेल होनानै बर' होनानै गुबुन जायगाफोराव गावखौनो दुथांसिन खालामो। नाथाय बेफोरखौ हुदाफोरखौ एसे गारलांनाया गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना बे समाव आथिखालाव बे आयेनासो खोन्थायो, आयेनासो बेखौ बिजिरो। नाथायबा नों दुगा जानानै जेबो लाब गैया, बेखौबो आं सानो। खायसेफोरा दङ दिनैसिमबो जोबोदनो अख्रा, जोबोदनो दुगा, नाथायबा बे आखुफोरखौ एसे गारनांगौ होननानै आं सानो। जोबोदनो दुखुनांथाव जे बाथ्राफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। दुखु मोनदों जे सोरनिबा फालायाव फैबाय थानाय समाव जे दाजाथों बेफोरबायदि। नोंथांमोना नुदों कारिगावनि जाथाय, सिखना जोहोलावनि जाथाय,
खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय बर' सुबुंखौ बेराफारसेथिं बे समाव जिबानन्द बसुमतारी एबा राजु बसुमतारीखौ जिउ फोजोबनाय जाथाय बेयो जोबोदनो निन्दनीय आरो बेनि थाखाय जोंनि माहारियारि आफादजों लोगोसेनो गुबुन गुबुन जे दोल संगठनफोरा बेनि सायाव खामानि मावनांगौ एबा बेनि सायाव राहा लानांगौखौ आं सानो खौसे जानांगौ गासिबो आरो बेनि सायाव बाथ्रा बुंनांगौ आं बेखौ सानो आरो सोरखाराबो बिटिसि सोरखारा मानगोनां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि सार नोंथाङाबो जेरैखि जाया सैथोखौ नायबिजिरनानै आरो जाय दायनिगिरि बे दायनिगिरिखौ जेरैखि जाया दबथायनो एबा जेरैखि जाया गोख्रों राहा लाथारनांगौखौ आङो हास्थायो एबा मिजिंथियो। गोजोन्थों।